आच्छा दैमा बेयाव मानो लिंहरदोंब्रा रलै रमेश बेजों सासे समायना सिख्ला फैयो नंगौना नंगौब्रा आयु नंगौब्रा रब्रा दसे Hei, Romes. Bin nama, Dauraya? Bin. Hei, tuh. Tuh. बेखौसो बाजै बै मोनसेयाबो Hei, boleh? Hei, mantra. बबेजोंबाफोर बारस'लांबाय खोमालै दैमा थांसै नामा रलै मा एफा खुदाखु नोंलाय दै जहमना फाग्ला स्कुल गनानै 1 घन्टा जाबाय बेयाव जा कन्ट्रलाव माइरं जमनाय बायदि जमबाय थानोसै जायालै नोंजों गावनि जागोनखौलाय जमफानांगोन ना होनबाबोथ' आंनि नङा ना हei माबायदि गोसोनि मानसिफ्रा नोंलाय आदा बिजाबा गोलैबाय बिजाबखौ सनमान होनाया अरायबो जों फरायसानि बिबान मानोना बे बिजाबानो जोंखौ इयुनाव थांना थानायाव मोनसे नङा मोनसे खाबु होयो बियो मा एसे समायना आरो इसेबां माहि बिनि गुरै रैरुब गारां जारु खावलाय आरो गुस्थि मिजि मिजि हाथाय I mean love I did for his नाथाय आं बेखौ बोरै गावनि खालामनो मुंखौ सोंग्रोना I love you बुंबानो जागोन खोमा औ रमेश ओइ दैमा अबाव दं नैलै आं बे सिख्लानि गामियावसो दंफैयो ए सिख्लाखौ नुबाय नामा औ रथ'लाय रथ'लाय जारौ माबे आदा जुरिजेननांगौ बाथ्राखौनो आन्दायबाय आङो
मानिफ्राय जागायजेननांगौ? मा बाथ्रा देलाय बुंलाय? जारौ, आंथ' नोंखौ मिथिया। नों सोर आरो मा मुं? नाथाय आं नोंखौ सिनायो, नोंनि महर मुस्रिखौल'। आंनिबा बेखिनिखौल' थोजासे सानो आं। नों मा बुंनो सानदों थाबैनो बुङा मानो? बुंनांगौ लामाया गोथेनानै दं जारौ। अन्नानै नोंनि मुंखौ खिथालाय। हाथरखि। हाथरखि, जेब्ला आं नोंखौ नुजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो आंनि बे गोसोआ नोंखौल' सानग्रा जादों। आं नोंखौ मोजां मोनबाय हाथरखि। हाथरखि, प्लिज एन्सार मी। हाथरखि। हाथरखि आइ। माबे आयै? ओंख्रिया मोनाखै नामा आइ? मोनथ'वाखै आयै, बानलु बाथोन देदोंमोन आं, बेजोंनो जाग्रोलांदो। नांथ'लाय, दा खामानि गनानै फैबा खनसेनो जयै जानोसै। हाथरखि, दसे समखौ आंनोबो खाबु हो प्लिज। आं नोंजों गोबां खोथा दङ, नाथाय नोंजों आंजों समान थोआ। दाना बुंदो, मैया मानो फिननायखौ होआखै? नों आंखौ थांनायनि फैनायनि मानो डिस्टार्ब खालामबाय थायो? नोंनि सोंनायनि फिननाया बेनो, आं नोंखौ मोजां मोननो हाया। मानोना आंहा मोजां मोननाय दंखायो। नोंहा मोजां मोननाय दंखायो? आं फोथाया। नों आंखौ थगायदों ना? नों आंखौ दा थगाय हाथरखि। आंबो मिथिगौ नोंबो आंखौ मोजां मोनो। आइ लाभ इउ हाथरखि, आइ लाभ इउ। प्लिज, आं नोंखौ मोजां मोननो हाया होनदों। नों मानो अख्रा? नों आंनिफ्राय गोजानाव थानो नाजा। हाथरखि, आं दाबो नोंनि गोजानावखा। नाथाय बे आंनि गोसोआनो मानिथाराब्ला आं मालाय माथो खालामनो हाथरखि? खैफोदनि समाव गोसोखौ हमथाना थानाय बायदि नोंबो गोसोखौ हमथाना थानांगोन। बिखायाव सोमजिबाय नोंनि मुं, अब्ला आं बोरै बावनो हाबावनो हाथरखि? नों बेफोरखौ मा खालामनानै लादों हो? नोंखौ सोर थिना बिदि खालामनो? थेवबो नों आंखौ मोननो दा लुबै। हाथरखि आइ, दैया दाबो दुङाखै। दे थाब लाबोदो आइ, गांनाया हामथारला। सोर जाखो बाबुआ? मादै, बे हाथरखिमोनल' ना? औ, आं हाथरखिनि बिमा। अ, दे मादै। नांलाया दे बाबु, नांलाया। दे मादै दे, सिखारनांला।
बाबुआ सोरमोनबा आं सिनायनो मोनाखै। एक्सुवेलि मादै आंखौ दैमा बुङो। आं बै आम्बारि गामिनि शंकरनि फिसाला। ओमफ्राय मादैया लोमजाबायदों नामा? औ बाबु, देहायानो सुख गैला आहा। सानफ्रामबो साख्रुब सुख्रुबानो जोबनो थांला। ओमफ्राय बाबु, मानोबा फैदोंमोन? No idea. मादै, आं हाथरखिनि सोमोन्दैसो रायज्लायनो फैदों। हाथरखि, आं मादैनो फोरमायनायनि सिगां नोंनाव निमाहा बिग्रोयो। मादै, आं हाथरखिखौ मोजां मोनो। ओरैबादि मोजां मोनो जे आं माब्लाबा फाग्लायानो जागोन। नाथाय आंल' मोजां मोननानै मा जानो? हाथरखियाबोथ' मोजां मोननांगोन ना? हाथरखि, आंनो जुजिजेनबाय। जेसेबांखि हास्थाया मानो, खाफालावनो लिरनाय गैयाब्ला आं बहा मोननो? नाथाय मानो? मानोना आं हाथरखिखौ गावनिल' खालामनो लुबैयो। बे बाथ्राखौ हाथरखिया मानो बुजिया मादै? मादै, हाथरखिया बुंदों गावहा मोजां मोननाय दंखायो। नों मिथिगौ ना मादै, बियो सोर? मा बुंनो बाबु, नाथाय नों समाय लानांगोन दि। समाय लानायनि उनाव नों हाथरखिखौ बावनांगोन। जागोन मादै, नों खिथादोल', आं गारगोन। जेब्ला आंनि मोदोमाव आइ हाथरखिया दङमोन, अब्ला आं गोब्राब लोमजादोंमोन। लोमजानाय देहाखौ नायनो थाइसेबो रां गैजाया। सानसेखालि हाथरखि बिफाया उरां माहाजोनाव रां दाहार लायो।